गोनां गाहाय नेहाथारि करेन्द्र बसुमतारी सार बे समाव सारखौ आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो सारखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि एसिस्टेन्ट स्पर्ट सेक्रेटारि मनिराम बरगयारी सार बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। सारखौबो दख'नानिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि एसिस्टेन्ट इडुकेसन सेक्रेटारि रबिय कुमार बसुमतारी सार बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय माननि आलासि मुस्लिम बाबु बसुमतारी एक्स एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दुलाराय बर' फरायसा आफाद सारखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे सारखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि रहित बसुमतारी सार बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरदों। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइ नेहाथारि सार गणेश्वर बसुमतारी सारखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायहरबाय। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों खैराबारि प्राइमारि बर' साहित्य सभानि मानजाथाव आफादगिरि मैखुन चन्द्र बर' सार बे समाव सारखौबो दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। सिनायथि लानो थाखाय खावलायदों खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मुस्रि दैथुन सरगियारि सार बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। सिनायथि लानो थाखाय खावलायदों खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि ध्रुब सरगियारि सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों सिनाफारा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि गजेन सरगियारि सार बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बयखौबो आखाइ खबनानै बरायहरनो थाखाय खावलायहरदों। साबायखर थाबाय। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों समाज सिबियारि फुकन दैखा नार्जी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बयखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय गुरै खावलायहरबाय। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों मुस्रि सनेश्वर बर' खैराबारि हायार सेकेन्डारि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। सिनायथि लानो थाखाय खावलायदों इउएन एकाडेमि खैराबारि गोरायुं बाथारि बर सिंहामिस बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बयखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायहरदों। सिनायथि लानो थाखाय खावलायदों मुस्रि बुद्ध बैसुमतारी लेङाइ फोरोंगिरि अलंबार गोजौ फरायसालि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। सिनायथि लानो थाखाय खावलायदों अलंबार गोजौ फरायसालिनि एसिस्टेन्ट टिचार मुस्रि कन्तराम बर' सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि सनिराम बर' सार बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। बे समाव खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि बिरेन बसुमतारी सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। बे समाव सिनायथि होनो थाखाय खावलायदों जुगेन चन्द्र बर' महलियापारा एलपि स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगिरि सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। सिनायथि लानो थाखाय खावलायदों खैराबारि आन्चलिक कमिटि आफादनि प्रेसिडेन्ट बासन्ति बर' बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। सिनायथि लानो थाखाय खावलायदों बिनाय नार्जारी खैराबारि आन्चलिक कमिटि आफादनि गाहाय नेहाथारि साबायखर थाबाय। बे समाव जोङो सिनायथि होनो थाखाय सिगांदों
जोंजों दिनै हांख्रायनानै लाबोजानाय मुंदांखा मोसाखावरि सुब्रा कालचार सेन्टार 1 नि फाइनालिस्ट मासुम नार्जारी बिनानावखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बयखौबो खेबसे हायखौनानै होनो थाखाय खावलायदों। साबायखर थाबाय। सिनायथि लानो थाखाय खावलायदों मासुम नार्जारीनि बिफा कल्याण थुबुर नार्जारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। लोगोसे बिमा मामुनि बर' बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। सिनायथि लानो थाखाय खावलायदों जसेफ बर' खाग्राबारि आन्चलिक कमिटि एबसुनि एडभाइजार आदा बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय आदा बिथांनिसिम। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि अजित बर' आदा बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। बे समाव जोङो सिनायथि होनो थाखाय खावलायनो नागिरदों सुनील राभा आरसुनि प्रेसिडेन्ट खैराबारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। नयन राभा जेनेरेल सेक्रेटारि खैराबारि आन्चलिक कमिटि आरसु बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। जोङो बे समाव सिनायथि होनाय हाबाफारि बेखौ बे समावनो दोनथ'नो नागिरदों। इयुननि समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों अखाफोर एम इ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि सार उत्तम नार्जारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे सिनायथि लानो थाखाय खावलायदों नेरसोन बसुमतारी प्रेसिडेन्ट खासिकत्रा इउनिट एबसु बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। बे समाव दिनैनि आलासि सिनायथि होनाय हाबाफारि बे समावनो दोनथ'नो नागिरदों।